ओ जोंथि आयदै मा जाबावगोन बे संसारावहाय मारै दं बर्थमान मोजां आरोखि मोजांङै सना आरो नेटआनो सानब्रै बन्द' जादों नङा होमबा ना बे दावरावनि थाखायनो नेटआनो मिडिया सानब्रै क'क्राझार ओनसोलावनो ओरैहाय सानब्रै बन्द' जादों आरोना मारै दं मोजाङै दं ओमफ्राय नोंहालाय माथो सिरि ना आंसो खोनायाखै खोनादों सना खोनादों माने आंसो रायज्लायखायाखै आरोना ओमफ्राय माथो सिरि लाइक दोनखोमाय थेंकिउ बायनाय थेंकिउ स' मास गोजोननाय थाबाय आगै अनजालु माबोरै दं होनदों बेनोथ' माबोरै दं खबर सबर मोजां बिदिनोसै आब' खस्थ' मस्थ' दं नोंहालाय होनदों जोंनिथिं दिनैसो नेट फैदों गासिबो नेट दिनैसो गेवखादोंबा सानब्रै जाबायना आफ्टार 4 days नङा होमबा दिनैसो गेबजोबदों गासिबोनाबो दै जिअ'आ दहाय फुङावनो गेवखादोंमोन थाब गेवग्रोदों ओमफ्राय नै दा बिदिनो 9टा ना 10टासोआव खुलिजोबदों आरो ना गासिनाबो माने बे दावरावनि थाखायनो नेटखौ बन्द' खालामदों सारभार अनलि रायलायलायल' जायोमोन नालाय बिदि आरोखि ना ओमफ्राय मा होनदों नेट हगारबाय दां गुमै हगारबाय दिनैसो हगारदों 10टायाव हगारजोब्बाय आरो ना गासैबो ओमफ्राय गुमै होनदों ओमफ्राय मा होनदों मोजां आब' गुमै लोगो मोनहालाय गुमै लोगो मोनलायफिनबाय लोगो मोनलायफिनबाय माने नेटआ जोंनि क'क्राझार ओनसोलावनो बन्द'जोबा आरोना ओरै दस्रा जायगायावहाय बन्द' नङा दै जोंनि ओरै क'क्राझार ओनसोलावल' बन्द' फैनाय ओमफ्राय जोंहा नै जोंहा लिलि बाजै सना सफैनो हादों मानि दावराव होनदों लिलि बाजै सानब्रै जाबाय आरोना दिनैजों नेटआ दिनैसो अपेन जादों मानोना दाखालि नोंनि लाइफआवहाय दङमोन जोङो मेदामनाव भिलेज मेदामनाव थाङोब्लाना नोंनि लाइफआवहाय डाइरेक्ट सारायथा जानाय लोगो लोगो स्टप जादोंना नोंनि लाइफआव थांबा दाखालि मेदामनावहाय नों आलासि जायोबा बे समनिफ्रायनो जों रावखौबो लोगो मोनलायनो हायासै मानोना मिडियाहाय नेटआ बन्द' जादों आरोना बेनि थाखायनो जों लोगो हमनो हायासै आरोखि ना जोबोद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायफिनबाय ओमफ्राय आंबो नै रिसार्ज जोबगुलायबाय आरोना ओमफ्राय मा होनदों मा दावराव होनदों जिअ' गेवग्रोदों ओमफ्राय एयारटेल होनदों जिअ'आ फार्स्ट गेवदों आरोना आं जिअ'खौ इउस खालामखायो नालाय ओंखायनो जिअ' नुग्रोदों आरोखि ना दा एयारटेलाहाय उनाव गेवबाय ओमफ्राय मेदामा नाहरबाय हनै सफैबाय मेदामाबो आब' लिलि माबोरै दं बेनोथ' बिसिनि मेदामनि लाइफआव थांनाया दाखालि बेनिफ्रायनो नेटआ अफ जादोंना सारायथानिफ्राय बिसिनि नेटआनो हारसिंनि माबायानो लाइभआनो बन्द' थांदों ना मादोंथाय जेनेबा लिलि बाजारनियावहाय दंमोन जोङो आलासि जायै खालि मा होनदों आब' लिलि मारै दं मारै दं गाव सोंलायदो दे रायज्लायनो हाख'नाय नंला आरोना जोबोद गोबावनि उनाव खुदिया बरिया जायगायानो क'क्राझार ओनसोलाव आरोना आदै मिनिबाय खम जारला जि लामा मा होनदों जि लामायनां सम गैथ'आनो जि लामैनो जोंनि सानजाहा लाइभ बन्द' जायाखै जानाया क'क्राझार ओनसोलावल' दे क'क्राझार ओनसोलावल' ओरै एरियायावल' आरोखि ना ओरैहायसो जोंनियावसो दावराव जादों नालाय घथ'नाया ओमफ्राय आब' बिलेस होनदों ओमफ्राय आदै नों मेलायाव आदै आं मेलायाव गोमाबायमोन होनदों आदै आं मेलायाव गोमाबायमोन होनदों मादै मामाया जोंखौ नेट बन्द' खालामना जि गोदाव सोराव खालामबाय होनदों खालामखाबाय होनदों दाखालि सानब्रै ना लिलि आगै सना होनदों मादै सना नेट गैयै मा होनो गैयैना गोदाव होनदों गोमादों बयबो लोगो मोनलायाखै आरोना नङाबा जोङो बिराद माने गोसोखांलायबाय थादोंमोन अब्लाबो लोगो हमनो हाया आरोना गेवा जेबो गेवा अनलि कलल' थाङो आरोना लोगोफोरनाव भिडिअ कल हरोबा कलल' थाङो आरोखि जेबो गेवा फेसबुक गेवा ओमफ्राय आब' बिलेस जि लामहैनि सुखांबाय होनदों लिलि आगै सना आं गोमाबायमोनहाय होनदों लाभ गुरु हाय सना नोंखौ नुयैया आंहा लामानाय मोनथारदों बाल होनदों लाभ गुरु हाय सना नोंखौ नुयैया आंहा हामलायनाय मोनथारदोंनो आदसा माबा नोंसिनावथ' नेट नाङोना ओरै चिरांनिफ्राय नांदोंथ' चिरांनिफ्राय नांदोंमोनथ' मानो नाङाखै जानांगौ
लिलि आगै सना अके होनदों दे लामहैदो आब' रगम ओमफ्राय गोमा हैया जों होनदों गोमा हैया लाभ गुरु होनदों आरोना लिलि आगै सना होनदों र' दे आं ओंख्रि संग्रोनि दे संग्रो थाथ' बयबो सनाफोर दे खम जारला हाया बाला होनदों बिराद जारला जोंनि क'क्राझार ओनसोलावसो दावराव जादों नालाय ओंखायनो लाभ गुरु प्रेसिडेन्ट होनदों खम जारला जोंथि मा ओंख्रि संखो नोङो हा जोंथि फामि सना मा ओंख्रि संगोन नोङो नोंनि रिटार्नखौ आं रिप्लाइखौ आं दानि नायनानै हरफिनदोंमोन आं नोङो रिप्लाइ हरदोंमोन ना माबोरै दं ना बोरैबा होनहरदोंमोन लाभ इम'जि हरदों खबरबो गैया सबरबो गैया लाइभबो फैनो हाया आरोना बिनि थाखायनो लोगो मोनलायनो हायासै दा वाइफाइ लाबाबो हाखाया आरोना बन्द'जोबखा जाखायामोन आरो आं ओरै नेट नांनाय जायगायावसो दंफैयो मोसौ खाग्रा जायगाजों लाभ गुरु लाइक डन थब्ल' आयौ दासो दे मेदाम थेंकिउसै गोजोननाय थाबाय ओमफ्राय मेदाम खबर सबर बोरै नोंसोरथ' लाइभखौ बिराद फैनो हादोंलै ओरै जोंनियावहाय रावबो इउटुबबो नुवा फेसबुकबो नुवा आरोखि दासो सफैदों आंहा डिउटिनिफ्राय दे लाभ गुरु डिउटिनिफ्राय जोंथ' थांबाय आरोना नोङो ओंख्रि संदों मा ओंख्रि संखो मोजाङै रायज्लाय मोनासै दे जोंथि गोबां बाथ्रा दंमोन रायज्लायनो थाखाय नाथाय दिनै 4 देसनि बाथ्रा रायज्लायनांगौआ थामसा नङा आरोना फोजोबनानै थांनो हाया रामायण महाभारतनि जारिमिन बायदि जोबनो थाङा आरोना माखासे आद्रा थानाय सिमांफोरा गोमालांजोबबाय जोंनावबो बन्द' हाय थब्ल' दाखालि ओंखायनोथ' नोंसिनाव बन्द' मोनो आरोखि आदसा ओंखायसो डाइरेक्ट लाइभ होनाया स्टप थांदों लिलि बाजैना ने जोङो अनदोंमोन मा जाखो होननानै नेबाय थाबाय गैया खम जारला डाइरेक्ट अफ थांदों दै लाइभआनो अफ थांदों नोंसिनियाहाय जोङो दंबाय थायोमोन नायबाय थाबाय आं मा जाखो आं बाहेरायावसो दंहैयोमोन आरोखि ओइदिनखालि जि खस्थ' थाबाय नोंसिनि लोंनायखौ नायबावगौमोन माबावगौमोन होनबाय आङो जानाय लोंनायखौ गैया नुवासै आबसुस थाहोदों आरोना डाइरेक्ट बन्द' जादों नोंसिनि लाइभआ आरोना लिलि बाजैनिया नै थफि आदाया मा होनदों आजा मा होनदों आजा बोरै मोननाय सानथाम सिद्रेस मिरुवार दानजाना होदों सानथाम नंबावा 4 देस सानब्रै दिनैजों सानब्रै जाबाय आरोना जिखुनु हमना लाबाय 4 देस चिरां क'क्राझार बन्द' बे मोननै आरोखि स्टेटआ आदसा चिराङाव बन्द' आरोखि ने जेराव बिसोर दं बेयावसो खोमा बन्द'आ होमबा होनदों मा ओंख्रि लाभ गुरु जानो जोंना नै आं जाखांबाय दालि जहलसोलै ओमफ्राय दिनै दा मोनायावसो दाउ बुथारसै जिनेब्र नों दानि लाइभसो होदोंमोन आं नोंनाव कमेन्ट गारहैदोंमोन नुवाखैदां ओमफ्राय मा ओंख्रि होनदों ओमफ्राय मिनिबाय लाभ गुरु दा ना संदों होनदों लाभ गुरु आलु ना संगासिनो आरोखि ना आदसा जिनेब्र हाय हेल' जिनेब्र माब्रै दङ नोंनि डिउटिखौ खोमाव लादों आङो रायज्लायहरदासां ओमफ्राय मा होनो निउसाव नुखादों चिरां दानसिगोन होनना माबा बे दावरावनि थाखाय हाय थब्ल' आगै होनदों बिदिनोसै माथो खालामबावनो आरोना आरो बिनि उनावबो गोबां जाथाय जानानै थांबाय जोंनि ओनसोलावनो जोंनि ओरै मोनसे जायगायावनो गोबां जाथाय जानानै थांबावबाय आरोखि बे नेट बन्द'आवनो मैया सानसे दाखालि ओमफ्राय मेदामा हाय होनबाय नुबाय होनदों लाइक दन आजा थेंकिउ लाइक दन थेंकिउ जिनेब्र थेंकिउ थफि आदा थेंकिउ स' माच ओमफ्राय ओरैसो दंफैयो आं थफि उन्दैफोर बङाइगाव खोलामोन होनदों खोलामोन होनदों जिखुनु दाननानै होदों आरोना जेबो नङानि मिडियायाव बे दाउ जानाया बारा जागोन होननाय ओमफ्राय हाग्रामा फैदों हाग्रामा फैनानै बुंफैदों खारलुं खारलां बुथारला जोबजानाय जोंनि बासबारिनिनो जोंनिनो जाथि जाबावसोमोन
बे जोंहा जोंथिया बुंदोंमोन ना दाखालि जोंनिनो जाथि बा एसे खुरमा गोलैदेरबावोमोन आरोना जोंनि गोदोनि आबै आबौमोननि बंस'नि गोलैयोमोन बे मानि माबायाव थांदों होननाया ओमलाय कन्ट्राक्टारनि न'आव थांदों होननाया जोंनि जाथि जायोमोन एसेनो खुरमा गोलैयोमोन गोदो आबै आबौमोननि जोंनि बिमानि आरोखि एसे नांदेरबायानो आरो माथो खालामबावनो ओमफ्राय मा होनदों जोंहा आं मा होनबावनांगौ हाय होनदों आन्दायबाय आरोना ओमफ्राय नों हांखो बावलांबाय नामा फामे होनदों बावाखै दङ फामिया माने ओंख्रि संदों थफि उन्दैफोर होनदों थाम्बनेलखौसो नायदोंदां थफिया थाम्बनेलखौसो नायदों आं लामा थाबायदों मोसौ नाहरदों लाङो इयाव जादों मोसौआ दैयाबो गैला लोंजाला बेयाव जिरायनोसै दसे नारा सावदों आयौ गिलु बालु नारा सावदोंलै बे मा होनदों नों आंखौ बावलांबाय नामा फाग्लाया आदसा सोंनायनि फिननाय सोंथि आरोना थफि उन्दैफोर मिनिबाय मा ओंख्रि गुमै थब्ल' होनदों दालि जहलसो ओमफ्राय माबा मुला बिथराय एवदों आरोना ओमफ्राय गेदेरफोर दांखो बुसि खम खस्थ' नङाबाबो 3 days माने लस जाबायना होनदों औ नै दा थफि उन्दैफोर हाय होनदों मा लाबोखोरा मादै जाग्रा लोंग्रा बायदिसिना नुलायबावो जाग्रा लोंग्रा बायदिसिना नुलायबावो दैया लोंजालाना बियो ने बे दैखरनि दैया फोसाबा लोंजायोमोन गोलैना होमबालाय लोंजायो मैला औ ओमफ्राय मेदामा मा होनदों मिनियाव नाहरबाय जोंनिथिं दिनैसो मबाइल थांखांफिनबाय औ जेरावबो बिदिनो ओरै क'क्राझार चिरां बे मोननैयाव आरोखि नै जोंहा जोंथिया सफैफिनबाय आरोखि ना ओमफ्राय थब्ल' आगै नोंसिनिथिं सान्थाल गैया नामा दङ बेनि थाखायनो खारलुं मारलुं जागासिनो जोंनि माखासे मानसिफोराहाय ओरै जोंनि सेरावसो थाफैलाजोबो सोरबा दङ ओंखायनो खारबोयो आरोखि ना जोंनि सेराव थाफैयो मैया जोंनि गामि खाथियाव थास'सो हाफैबावदों थास' गोरलैसो हाफैबावदों आदिबासिफ्रा साथाम ना साब्रैजों साहा बागानाव हाफैयाखैबा नों सरासतियाव थाङाखैमोन मैया औ थास' हाफैदोंथ' ए मोनगोन खोमा सारिका आगै मा खालामदों दखानाव दंदां दखान होयो सारिका बाजैमोनहा गुमै खावसे नाहरबाय ओमफ्राय मा ओंख्रि थब्ल' दालि जहलसो ओमफ्राय मुला बिथराय एवनाय ओमफ्राय आं अनल' दे होनदों आरोना मेदामा ओमफ्राय मा ओंख्रि आब' समायना होनदों जोंहा बैनाया ओमफ्राय मजा आया बैनाय खावसे हां मोनदों दिनैसो औ जिरायदों आब' होनदों दखानाव ने खम जारला होनदों गुमै खावसे दिनैसो हां मोनबायहाय होनदों औ ओमफ्राय जोंथि आंनावबो सोंदोंमोन माब्रै दङ खबर सबर नोंहा माब्रै दङ खबर मोनलायैया गोबावसै माब्रै दङ खिन्थाहरदो जोंथि माब्रै दं खबर सबर ओमफ्राय गुमै खावसे दिनैसो हां मोनदों जोंनिखैबो दं सावथाल खावा थाल खामर बेथालफोरा नंगौथ' जेरावबो थायोलै खना खनला बिसोर थाखायो जेरावबो आलु जहल अमा एवनाय आगै अनजालु गोथाव दे अमा एवदों आरोना जोंथि बे सानब्रैयाव मा खालामनाय नोङो खोन्थालाय मा खालामनाय नोङो बे सानब्रैयाव
जोंहा बै मेदाम लाइब्रेरिनिफ्राय गोमादों आरोना बे समनिफ्राय लोगो मोनलायनो हायाखै। मालाय गोथाव औ मोजां दं अ दे ओमफ्राय बोरै रायलायबावनांगौ ना ओमफ्राय आगै अनजालु फैदो जानोबा होनदों ए औ जों माने जोंथिं दावरावथार नोंसिनावबो दावरावथार दखान बन्द' खालामलायदों जोंनावबो मिथिगौना जोंनि मार्केटआनो बन्द' जालायलायदों दै ओमफ्राय मा सावरायलायदोंमोन आं खोनायासै होनदों अ लिलि बाजै दाखालि नोंनि लाइफ स्ट्रिमनिफ्रायनो जोङो गोमालायदों बेनिफ्रायनो लोगो मोनलायनो हायाखै आरोना जेब्ला 4:30 बे समनिफ्राय लोगो मोनलायनो हायाखै आरोना नोंनि लाइफ स्ट्रिमनिफ्राय जि दिनखालि नों मेदामनाव थांनानै आलासि जायोबा लाइफ स्ट्रिम होदोंमोन ना बेयाव लोगो मोननायनिफ्रायनो जोङो बन्द' जादों आरोना लोगो हमनो हायासै ओमफ्राय मा होनदों खाथिबा नायनो बालायनाय थांबाय थागौमोन आं आब' होनदों नायनो बालायनाय मा होनदों गोदाव सोराव होनदोंलै बियो गोथाव सोराव दिन थांबाय नेट गैयिनि गोदाव सोराव दिन थांबाय नेट गैयिनि होनदों औ आगै अनजालु होनदों ओमफ्राय मा होनदों रबा आजि सादा बानारे मा होनो खाबर मा होनदों अ थांखु जाग्रोनोसै आरोखि दे दालांनिफ्राय फैनो नागिरदों साख्रिया मा होनदों सारिखा आगै दाबो दावरावथार नामा जानो दखान बन्द' जालायबावो र' ओंख्रि मोनहां होनदों दे आरोखि संबाय था आं लिलि आगै मा ओंख्रि संखो होनदों सोंलाय सि लामहैदों नो बियो ओमफ्राय मानो गोमानायमोन जेनेबा नों दिङा हाजो गैया फैनो हायासै आरोना बेनिफ्रायनो रावनियावबो लाइभबो गानो हाया माबो गानो हाया माने नेटआ बन्द' जादों नालाय बेखायनो दाखालि मेदामनाव थांबा नों लाइभ होदोंमोन ना बे समनिफ्राय जोङो नेटखौनो खेवनो हाला आरोखि ना इउटुबबो फैला फेसबुकबो फैनो हाला बिदि जादों आरोना ओमफ्राय वाट्सआपबो जाया जेबो जाया आरोना जेबो नुवा ओमफ्राय बेनो आरोखि प्रब्लेमा मा होनदों मिनिबाय होनदों आदसा आब' ओंख्रि संथ'वाखैमोन दा मा होनदों दाख्लि बियानि थास' बेदर आब' ओंख्रि संथ'वाखैमोन दाख्लि बियानि थास' बेदर दंमोन बेखायनो नाजों संनो सानदोंमोन होनदों दाखालिनि थास' बेदर गोथाव दे थब्ल' अनबानि आदसा सोर दंब्रा मिनिबाय लिलि आगै सना दे होनदों दावखोदों गोरलै लिलि आगै सना कलिजानि कफिया आरो ना होनदों जोंथि ओंख्रि मोनहां जाबाय आरोना खबरबो गैला माबो गैला खम जारला भिडिअबो लाबोनो हायासै बिदिनि थाखायनो बन्द' लिलि आगै सना कलेजानि कफि आरो ना होनदों ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामदो ना कमेन्टआ जायाखिसै थब्ल' आगै अनबानि अनबानि खम जाना नामा ओमफ्राय मा होनदों गोथाव आब' भिलेज कफि ना होनदों हाय होनदों थफिरा मा दा ओमफ्राय जोंथि थांलायबाय नामा जोंथि मा थांलाय फैलाय नोङो बेलाय जोंथिया अनै थानानै माबा खालामहैलायबाय बियो फाफिया अफ्रि लायनां आं थांथ'बाय दे माबा दङ आं जिरायनानै दंफैयो आंना नेटवार्क जायगायाव दंफैयो आरोना दायो थांबाय आरोना
दे ओमफ्राय मा होनदों टफि आंनो लाबो अफ्रिखौ होनदों ए अफ्रि लायनां होनदों ए बिसोर अमानो होगोन खोमा 9 बाजियावसो लायगोनलै आं आजा होनदों हा 9 बाजि 9 बाजियावसो लायगोनलै आजा होनदों ए लिलियाखै सना कफि नङाहाय मा होनदों दुनुनाय हाय दुनुनि बादि आंबो सोलोंदोंसो अनबानि ए अनबानि अ दिङा फैला नों फाफिनदो अ दिङा फैला नों फाफि लिलि बाजै माथो गन्दगलब्रा बोरै गारि गाखोजागोन थांजागौमोन ना माथो गन्दगललै गन्दगल थांजागौमोन ना गन्दगलाव बोरै गारि गाखो जाबावगोन गन्दगलै ओइ दिङा फैला नों फाफि थांगोन र' एसे सिरि जाथ'थोंसै आरोखि ना माथो दावरावआनो जोबला खम जारला गारिबो बन्द' जाबावो बाजारबो बन्द' जाबावो मिथिबायना जोंनाव ओरैहाय धरना होलायलायदों दाखालिथ' कारिगावआव ओमफ्राय आंबो लायगोनसो बिबार खेमफ्राय होनदों ए लायगोनसो आरोखि दे मिनिबाय मेदामा वानसो एकसो नाइस नोंहालिया जानो नाइन्स नङालै होनदों ए एकसो आरोखि ना आदसा एसामिस नालाय अ बिदिसो आब' बिलेज आंलाय कबिजों ना संदों सानदों आंबो बिदिनो बुंदों थैगोनसो बुजियाबो आंबो बुजियासै सोलोंदों नालाय सोरनिफ्रायबा सोलोंदों आंबो बुजियाखै दे थेवब्ल' आगै अनबानि बानि नामा अबानि गोथाव मैथा गुफुर होनदों ए लिलियाखै सना होनदों ए मा जाबावगोन हा माया नङालै लिलिया मानसिनि नामसो थब्ल' ओमफ्राय फामि बिबार ए कमेन्ट हरनायखौ फरायनायब्रा मादै बैसोर रायलायबाय नालाय गोबावजों लोगो मोनलायनायखौ दिनैहाय लोगो मोनफिनबाय आरो बेखौ रायलायदों कमेन्टआव औ आं फरायनानै खोन्थानांगौ आरोखि बिदि बैसोरो सोंलायगोन आरोना रायलायफिनगोन आरोखि बिराद गोजान गोजाननि लोगोफोर माब्रै दं माब्रै मायो बेखौ नुलायजोबगोन आरो आंखौबो नुगोन खिन्थु आं बैसोरखौ नुला आरोना बिसिना अफ नालाय आंखौसो नुगोन आरो बिदि ओमफ्राय मा जाबावगोन होनदों औ गन्दगल निउ इयार होनदों बेनोथ' आरो बे गोदान बोसोराव अबाव गन्दगल जाया दिङा होनदों ओइयाव कारिगाव जादों आरोना क'क्राझारनिफ्राय फैनाय ओरै कारिगावआवहाय आरोखि आं थांग्रा लामाजोंनो जादों जेरै आं थाङो बे लामाजों जादों आरोखि ना कारिगावआव दैमालु जोहोलावनि ना सोरनिबा मुसुखा दं दे बे लामायाव बेयावनो जादों दैमालु जोहोलावनि मुसुखा बे खाम सेरजा सिफुं लानाय खाथियाव आरोखि ना बिदियाव नोंसिनावबो जादों गन्दगला हो दिङा होनदों औ जोंनि खाथि जायो एसे जोंनियाव जायाखै जानायालाय एथ'बां जायाखै आरोखि ना जोंनियावहाय आदिबासिफोर दं नालाय दा एसे साबधान पुलिसफ्रा नेगासिनो दं आरोखि जोंनियावहाय बिदि जादों ओमफ्राय हर सान नेयो बिसोरो ओमफ्राय जोंना एसे हाग्राबो जाहैबाय नालाय टफि उन्दैफोर मैथायाबो गुफुर थायोना होनदों औ थायोथ' आरो थायो मैथा गुफुर थायो मैथा गुफुरा गोखै नङाना औ ओमफ्राय टफि उन्दैफोर ओइ टफि जोंनाव लाबो अफ्रिखौ होनदों ए अफ्रिखौ आरोखि ना आदसा बैसागुनि जौ संखाबायलै सोरबा सोरबा दै जोंना संनो मोनथ'बावाखै दाबो ओमफ्राय मिनिबाय मेदामा आं मा होनदों आंना
बगाजुलि थारिङाव गणेश फुजा मेलायाव थांसै 7:50 जाबा केम्पारे गणेश फुजा मैयामोन ना गणेश फुजाया मैयाना दाखालि मोनगोनलै ने दाखालिनो मोनगोन ओइ मानो हाथि बारियाव थफिनदों बेनोथ' मैदेर बारियाव आरोखि ना जोंनाव मैदेर फैदोंनोलै मैया जोंनि खाथियाव गुमै खावसे फुख्रि पार्किजुलियाव नों मिथियो नामा होनदों मिथियो हाथि मा होनो गैथ'वा बिबार होनदों मैदेर गैथ'वा ओइ बिदिबा फैथ' नाङा दिङाहा थांथ' जायालै बन्द' एखेबारे माने गारिफ्राबो बन्द' खारनो मोना दखानफ्राबो बन्द' जारलाथार दावराव मा जाबावगोनथाय दाखालि बे बागुरुम्बा डेन्सनि थाखाय मेगन नोजोर नांदोंलाय बेनिफ्रायनो आदिबासिफोराहाय ओमफ्राय आब' बिलेज होनदों लिलि आगै सना होनदोंला आब' बिलेज बियानि मोनहा दिनै थांबाय होनदों आदसा फैफिनबाय आरोखि लिलि आगै सना होनदों ओमफ्राय जोंहा फामिया माबा होनदोंमोन नामा बेयावलाय गुमै खावसे आब' बिलेज बेयाव फरायखांबाय ओमफ्राय बोनाय खावसे आं फातखिजुलि यावनो हाइ स्कुलखौ फरायदोंमोन दाखालि सासे हाथिया बुथारबाय टफि तामुलपुर डिस्ट्रिक्ट ना गुमै खावसे आं थांथ'वा दे तामुलपुरबाबो आं खोन्थाला आरोना आब' भिलेज दाहाय एलबि हो दे आब' भिलेज सना खुगा बारा होनदों खुगा बारा जाबाव खुगा ओमफ्राय मा होनदों थफिया दा जोंनासो बैनाय खावसे बिसोरना थरना होना बाक्सायानो थाफिनबाय होनदों दरना होना लिलि आगै सना दा होगोन दे होबानो जाबाय सानजा दैमा बारनासो बिबार होनदों लिलि आगै सना बेवाइखौ गोसोखांदां आदसा जोंथि आं नाहरनो लुबैदों दे नोंखौ गोबाव जाबाय नै नुयैया दिनैसो गावब्ला गुब्ला नुजाबाय आरोखि दे ओमफ्राय मा होनदों आगै सना बेवाइखौ गोसोखांदां दे ओमफ्राय गुमै खावसे जोंनि खाथिनि मा होनदों हिन्जाव लांगोन 28 आदसा भिलेज मेदाममोननिया ना दाखालि नायफैदों होननाया भिलेज मेदामा आदसा ओंखायनो ना फैदों आं ओंखाम जानि दे जादो फैनाय ओमफ्राय नोंना बेवाइया गाबदों गोसोखांना आब' भिलेज आदसा खम जारला गाबलायबावदों आरोखि आदसा जोंथिसे मोनबाय ओंख्रिया ओमफ्राय लाभ गुरु मा ओंख्रि जाखो सोंलाय मेदाम नोंस्रा रायलायथ' दे बैनाय लिलि आगै सना आयु अना खानानो होनदों बेनोथ' बयलार आलु मुला बाजासो लाब गुरु गोथावलै बैनाय बा गोथाव जादों मालाय आयु मालाय थब्ल'आ नायनो मा होनदों नायनो साबसिन जाना दंथारो नेट गैयिनि मबाइल खम सेरना आदसा नंगौथ' आरोखि आदसा ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय फातखिजुलियाव नामा बैनाय खावसे जोंनि बादि गामिया एरिया गिदिरथार होनदों एरिया गिदिरथार आरोना लाबगुरु आम्मि होनदों अनबानि आदसा अनबानि ओमफ्राय मा होनदों
औ लाबगुरु फै जानोबा होनदों जानोबा आरोखि ने ओमफ्राय मा होनदों औ गुमै खावसे फाखिजुलियावनो होनदों आंना बेवाइ सनाया होनदों बिस्रा गाबदों होनदों थब्ल' आगै अन बानि बिदि होनबाय थादोंमोनलै दाखालिना नोंसिनि लाइफआव अबानि अनबानि होननानै जोंथियाबो सोलोंबावदोंब्रा ना अबानि होनबावदों बियो ओमफ्राय थब्ल' आगै औ मादै मा होनो गयोनो आब' बेलेस नोंना बेवाइ गियोनो हा बेवाइया गोसो खांनानो हा मा होनदों मोदै गयोनो आब' बेलेस नोंना बेवाइया गोसोखांबा होनदों औ जोबोद गोबाव जाबायना ओंखायनो लाबगुरु थांगासिनो होनदों दे फैदो थाबायबोदोंसो नामा खारबोदों मेदामा खारबोदों जानो खारबोदों ओइ दिङा फैथ'नांला दे सना सिरि जाथोंसै होनदों औ सिरि जाग्रोथोंसै बाजै माने सिरि जाबा थांनो हानाय नंला आरोना माने खुनु थिग गैया आरोखि ना गोरोन्थि गैया जेरावबो दावराव गारि जोंनि ओरै माबाजों थांनो हाखाया आरोना आरो जोंनियावबो बिदिनो दावराव गारि बन्द' मटर बन्द' बाजारानो बन्द' जालायदों साननै गाहाम ओमफ्राय मा होनदों लिलि आगै सना आंबो गोसोखांदोंहाय मा होनदों ओंखायना आबैनि ब्लकनि जायगा जायो बे दाखालि फैनो होननाया आबैया लोगो हमनो होन्दोंमोनथ' नोंखौ थफि आदा आबैनि ब्लगआ र' लोगो हमसै होनदोंना नोंखौ बिदि होनदों फाथजुलिया बैनाय खावसे होनदों नोंखौ लोगो हमनो होनदों जोंहा आबैनि ब्लगआ दे लोगो हमनांसिगोनलै मालाबा र' थांबा लोगो हमगोन आं होनदों बे माबायाबो फि दैमारिजों बिजोंआ होनदों आरोना गावसिनि लाइफआवनो होनदों गुमै खावसे हौवाया ख्रिस्टियान हिन्जाव हौवा हिन्दु होनदों बिदिसो आरोखि ना लिलि आगै सना माला लोगो मोनफिनगोनबा होनदों बेनोथ' बे दावरावआ जोबबा लोगो हमलायनो हाफिनगोन आरोखि ना उनावहाय गारि मथरफोराहाय थिग थायोब्ला आरोना दे बैनाय खावसे होनदों अन बानि जोंना मोसौआ बैनो ने न'आव माबा नांना होबाय हो बे बोरमाया बे लबारखौ जाहैयोलै बैलाय नारा सावलायबायब्रा बे खामजोबगोन बे नारा सावनाया ओरै फैफ्लांबाना औ बैयो ने ओमफ्राय देग्लाय बेयाव हाग्रा बुरसा गैथारला आरोखि माथो आसरित ने आसरित जों गोदो जाबाय थायोमोन बै जोंनियाव गैया बै जोंनि जाम्फैयाव गैया बैयावहाय बेयाव खिलियोमोनलै नाथाय मोसौआबो जाग्रा जाबायलै बेखौबो ने औलै नङाबा जों मोनजाबाय थायोमोन आलुजों खम गोथावब्रा बियो ने गोरलै गोरलै एवोब्ला गोथाव जायो माबायदि होनो थास' बिलाइ बायदि नुयोना ओरै काजलगावआवबो गैलालै मिथिबायना बांगालफ्रा माइ गायजोब्बाय दा गैला मुलि नांगौबाबो मोनला औ थैफाजोबबोगोन बेदरानो बेखायनो ओमफ्राय मा होनदों जोंहा थब्ल' आगै माथो आदसा मेदाम एबार जोंनाव फैनांगोन होनदों नोंसिना एसे खाथिना थांलायबानो जाबाय आरो ना नोंसिनाव दावराव जायाबा थांलायनो हागोन आरोखि
दावराव गैथ'आना गन्दगल थबां मानि ना सिरियास नङा आरोखि ना ओमफ्राय मा होनदों आजा हेन्डसाम जाना दंथारो बर्थमान 3-4 देसनि आदसा नंगौथ' आरोना हेन्डसाम जाना दं ओमफ्राय मा होनदों जोंहा लिलि बाजै सनाया ओमफ्राय दिङा नोंसा खारना होमबा ओहो जोंना खारना जोंहा बर' गामि गेदेरथारला ओंखायनो खारनो नाङालै जोंहा गेजेराव जाबाय नालाय जोंहा खारनो नाङा आरोना डिउटि पुलिसफ्रानो दंफैयो ओमफ्राय मा होनदों लिलि आगै सना सम लाना थांगोन र' होनदों सम लानानै फैबानो जाबाय ना मादै होनदों आदसा फिसाजो दंना गैयालै आजा नो मादै ना होनदों गैयालै बेस्रा मादैखौ होनदों फिसाला सानै दं बेखौ नुदों नुदों उल्था नुदों नालाय खालामदों नालाय ओमफ्राय मा रायलायदोंमोन खोनायासां होनदों खोनायासै आरोखि ना मेदाम लिलि बाजैया फामिनि थब्ल'या होनदों आदसा हिन्जाव नांसिगौ ने मादै थब्ल'नो मा होनदों गोजां बोथोर जोबनायनि सिगां नंगौथ' गोजां बोथोर जोबनायनि सिगां थब्ल' अनबानि होनदों जोंथि मा होनाय जायोलै बियो फामि माबाया अनबानि फाग्ला जादों मुद जानानै दङ फरायगासिनो फाग्लासो मुद जानानै दङ फरायगासिनो थब्ल' अनबानि होनदों आदसा बेनिफ्राय मोननाया आदै दंखायोना फामियालाय माथो होनदों अनबानि खोनादों मावजिनि खोथा बे अनबानि होननाया मावजियासो होनदों होनग्राया आब' आं मिथिया फैखानांगोन होनदों आदसा दे आब' आं मिथिया फैखानांगोन होनदों आरोना जोंहा फैबानो जाबाय मेदाम अन दं होननाय जायो राजा होनदों थफिया दा नंगौ आंखौ गारबाय मादै आं बुरिबायनो आदसा दिङा अनबानि दुगैसां दे लिलि आगै सना मा होनदों थांखागोन ना होनदों फैबानो जाबाय दे मेदाम मिनिबाय आरोना जेबो खोनायाखै थब्ल' आयो नंगौ के ओमफ्राय नेट प्रब्लेम जादोंना के ओंखाय खोनायाखैदां
सना ना नेट प्रब्लेम मा होनदों जेबो खोनायाखै आब' फैखानांगोन होनदों औ मा रायलायखो मिनि खोथा होनदों ए नेट गैया आखि ओंखायनो बिदि जादोंदां ओइ दिङा भइस अफ जाबाय रेकर्ड आदसा खोनायाखै आरो थब्ल' मिनिबाय आरोना जोंहा मेदामा नाहरबाय मावजि होनहरबाय आरोना मावजि दं ओमफ्राय कार्टुन बक्सखौ बे हरनायावनो मावजि आरोना मिनिबाय दिङा मा होनदों मा नों सावथाल सिख्लाजोंसो रायलायबाय नामा भइस अफ खालामनो खम जारला ओइ फामिनि थब्ल' मा साइलेन्ट बेलाय होनदों ए खोनायाखै एबाराव मिनिबाय मादै होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय मिनिबाय आब' लिलि थब्ल'नो नोंसिनिथिंनि हिनजाव नागिरना हरदो हिनजाव नांसिगौनो आदसा एबार खोनादोंना खोनायाखैथाय हो थब्ल' अनबानि दिङा आं नोंखौ सावथालि बायदिसो नुबाय होनदों आदसा नंगौथ' आरोना सावथालि बायदि नुबाय आरोना सना लोखि आंनि खि होनदों थफि उन्दैफोर मा ओंख्रि जाया होनदों बेनोथ' सोंलाय दे गुमै खावसे मिनिबाय दिनैसो नुदों हेल' गाइस बुंनो मोनदों आयै अनामिका बाजै सना आयै नंगौ माने 4 देस थांबाय आरोना दिनै लोगो मोनलायफिनबाय ओंखायनो आं दिनै रायज्लायनो गोसो जानानै फैदों आरोना नेट नांनाय जायगायाव दंफैयो आं दायो बिराद प्रब्लेम आरोखि ना बेनि थाखायनो दिनैसो सफैनो हाबाय स' थेंकिउ बयनिसिमबो खम जारला नेटानो बिदि जायोबा ओमफ्राय मा होनदों दिनैसो जोंहा अनामिका बाजै मिनिबायानो आलु जहलसो मोनलै गेदेरफोर सुन्दुरि होनदों आदसा गायदे गराइनि होनदों ए आब' बसुमतारी होनदों अनामिका थब्ल' अनबानि आदसा ओमफ्राय आब' अनामिका खम जारलाने होनदों औ ओमफ्राय बैनाय खावसे होनदों ओमफ्राय हेल' गाइस औ बिदिनोसै आरोना हेल' गाइस जोबोद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों नोंथांमोनखौ नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायबाय गेम स्ट्रिमारिनि रायलायनाया ओमफ्राय हाय आगै लिलि होनदों औ गुमै खावसे होनदों अनबानि मेदामाबो ओमफ्राय समायना आगै सना होनदों बानि फाफि बानिसो दिनैसो नुदों सनाफोरखौ होनदों औ खम जारला ने बैजों मोसौ खाहैदों मानसिफोर दै खोन्थाहरनां मा ओंख्रि आब' गावदां बेनोथ' मिनिबाय जोंहा अनामिका बाजैया इउटुबनि मा होनदों फैसासो जोंमोन मा इउटुब फायनासो जों मोनथिबाय जे जों मानसि नङा गायसो होनदों थफिया गायसो मिनिबाय मा ओंख्रि आब' गावदां होनदों थब्ल' फामि बल'ल' होनदों फामि बल' ओइ र' दुगै मारनां अन बानि होनदों औ दे दुगैबानो जाबाय दे माने सान्दुं गोनाङावनो दुगैखानांगौ आरोखि ना जि मोदानबायसो आंनाव नै दिनै ओमफ्राय थफि उन्दैफोर गोथाव दे होनदों मासि दावरावब्रा दाउफ्रालाय फामि मा खालामदों नों सना हो एखे जोंथि मा खालामबाय दङ जोबोर गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय मोजांबो रायज्लायनो हायासै आरोना सानब्रै ओरैनो थांबाय समफोराहाय बेखार जालांबाय आरोना बैफोरो जोंनि इन्जय समाहाय ओमफ्राय मा होनदों अनबानि ओमफ्राय मा होनदों जोंना बाजै अनामिकाया आंहा मैया मोनसे जायगायाव थांना भिडिअ होनो हादों आदसा नंगौ जायगा सोलायबा हायो आरोना एरियाखौ सोलायथ'योब्ला हायो आरोखि ना
ओमफ्राय ओइ ओखि फामि मा खालामदों नो औ मा खालामदोंथाय फामि सना मा खालामबाय दङ खिन्थाहरदो दे दंब्ला जुदि दङब्ला रिप्लाय हर नङाबा नों आइडिजों फैनो हागौ बियो सोलायोबोलै एखमबा बेना जाबायहां आलुखौनो गोथाव मोनो गेजेरफोर दांखो बुसि ए दे गोथावना आंबो आलु फ्राय बिराद मोजां मोनखायो आरो बाथोनबाबो बेनो बिराद मोजांखा आं ओंखाम संनो मोनाखै ए दाबो आदसा नानि स्कुलावसो दं अ अनबानि बोरै मोननाय हो आंनो नेटवार्क दानजाना होनदों अ बेनोथ' बेहा दस्रा जायगायाव थांनानै नेट मोनदोंनोलै जोंहा अनामिका बाजैया अहायबा थांदों खोमा बेरायनानै मिनिबाय थफि आदाया जोंथि थांखोना माखो होखि खोन्थाहरलाय 1 आवार्स जानोसै आरोना 20 मिनिटल' नांसिगौ थफि उन्दैफोर मिनिबाय मेदाम अनामिका बाजै मिनिबाय एलाय जोंथिया थांमारबाय दा फाफिया सौहरदोलाय बेखौ थांनो खाफालाव खारलांबाय बियो जोंना अनामिका बाजैया लाब लाब थेंकिउ ओजोंथि थांखोना माखो खोनायासै नामा फाफि ओंख्रि मोननानैबो खारखोमाबावो आरोखि ना बियो नेट फुल मोननानै दिनैसो रायलाय मोन्दों खारखोमाबावबाय बेयो जोंथिया थांबायहाय फामिया होनदों फाफिया होनदों फामिया थांबाय बाला माबायदि खाफाल बेफोरनालाय दासो लोगो मोननानैनो सिगां लोगो मोनलायबा मा जायोमोन लखदा र' बिसिनिथिंबो बोरैबा रायलायग्रालै बोरैबा रायलायग्रा सुरु दं बिसिनाव र' बोरैबा रायलायोमोनलै बिसिना बाला ना ओहो बेथ' नङा बिदि रायलाया र' बोरैबा रायलायथारो बिसोरना घन्टाना बोरैबा होनोलै र' दाखालि बिनि भिडिअ'आव नुथारदोंमोनलै आं बे रायलायग्रा सभाबा दंथारोमोन बे फाफि मोना फामि सना मोना खेला ओहो बिदिबो नङालै बोरैबा होनथारो बिसोरना एखे रागा जोंनाय बायदि जाहैथारो आरोना सुद्द लाहैयो आरोखि ओइलाय फाफिया फैफिनबाय मा खालामामोन बियो नागिरबाय थाबाय आङो बेखौनो गोदाव सोरावनो नै बहाय थाङा नोङो थांबाय फाफिया होनदों मिनिबाय ओमफ्राय मादै होनहरदों मा होनो जेंगिरिजों खाना दोन जिनजिरिजों खाना दोन सालाखौ होनदों ए खाजागौमोनथ' आरो साला खारबाय थाग्राखौ फाफिया नै मोसौ खादों फामि एस आदै मिनिबाय आलु जहल मोनाखै दाबो आलुल' मोनदों मादै थब्ल' ए ओंखायनो थांदों नोङोखि अमाल' मोनदों ए ओंख्रि ना जहल अमा एवदों अमा एवदोंसो आरो नोङोखि होमबा आलु जहल संनानै अमा एवदों आरोना अमाजों आलुजों फ्राय सामब्राम गुफुर देदोंमोन होनदों ए देनांलायालै देनांलायालै सामब्राम गुफुरखौ हाइजेंखौसो देनांगौ सामब्राम गुफुरखौ माने एवना हरबानो जाफायो आरोना थाफ्लियावनो सौना सालाखौ होनदों ए सालाखौ गाला सना ओरैखि अहाय थाङा नोंलाय मादै सना होनदों औ मा औ अमा एवनाय मोनबाय आलु जहल मोनाखै होनदों ए देलै एखे संबायानो जाबाय जोम जानोसैना जोंहा दे ओमफ्राय मादैया मा होनदों मन्डेयाव एल बि होगोन आं थब्ल' गाबोन सानदे समफोर दाखालि नेट बन्द' दा अके दे खोन्थाखाबाय जाबाय दे आङो जिखुनु जिअ'आवसो एमबि सोदों आरोना एयारटेला रिसार्ज गैला जिअ एमबि सोनानै फैबाय आं दिनैसो 30 देस थागोन आरोखि ना
30 days अनलि MBल' आरोखि ना पेकल' ओमफ्राय कल नङा आरोखि ना कल हरनो हाया रावनोबो रिप्लाय हरनो हाया ओमफ्राय दिनै इनकामिं कल जाबाय आरोना एयारटेलाबो मा होनदों जानायल' एस आदैया खाथियावनो खिथुआवनो जो होनदों ए जानायल' फाफिया दा ओमफ्राय मादै सना जाबाबो खामानि गैला दासान्दि होनदों ए ना जोबाबो होनखो जाबाबो औ खामानि गैला दासान्दि एस आदै ए होनदों मिनिबाय ओमफ्राय जोंहा टपिक आदाया मा होनदों आंना बेक जाबाय थायोलै एलबि नायबाथाय होनदों ए ओंखायनो बिजों फैबाय आरोना आदा थेंकिउसै गोजोननाय थाबाय मा होनदों मादै आंबो गाबोन ओंखारनो हायै आं हाब हा जोंथिया मा होनदों मादै गाबोन ओंखारो गाबनो ओंखारो मादै आंबो गाबनो ओंखारो आं हाबाब ना आदसा आयै हाबाब जोंथि सना माखौ गाबनो ओंखारदों नों मिथियो एथ'नो थब्ल' आगै बिफा जानो नागिरनायनि थाखाय कंग्रेसुलेसन थेंक इउ मेडाम थेंकिउसै गोजोननाय थाबाय मेडामनिसिमबो बिफा जानायनि थाखाय एडभान्स कंग्रेसुलेसन ना थेंक इउ आदै मादै गाराय गोमोदै औ बेनो मादै नोंबो मानो खिथायो होनदों ए जेबो नङा दे जोंथि रानि बिफा ना बाबु बिफा उनावसो मोनथिगोन जोंहा ना ओमफ्राय मा होनदों बेजोंबो लायक आजा थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय मिनिबाय थब्ल' आगै नंगौथ' आरो गोसोखौ सान्थि लाब्रा जोंथि एखे मिथिबाय नङाबा नै खाफालाव सौजागोन आं सान्थि था ओमफ्राय मा होनदों थब्ल' आगै नोंहालाय माखौ थेंक्स इउ जाखो मा बुजिना थब्ल' गाला जोंथिया बुजियासैलै आरोना बिफा जानायनि थाखाय कंग्रेसुलेसन जासिखाबाय एडभान्स बेखौ होनदोंब्रा आरोखि बिमा होननोसै आं नोंखौ एबार जोंथिलाय रानि बिमा ना बाबु बिमा जिखुनु बिमा होनग्रोनोसां रानि राजाखौ मिथिला नालाय बिमा होनग्रोनोसां नङा होमबा मेदाम मेदाम बिमा होनगोनब्रा ना जिखुनु ओइ बिमा होनसै आं आरोखि जारलाहाय होनदों औ थब्ल' नों माला बिफा जानो नागिरखो होनदों बेनोथ' आसरित ने जोंना घथनाया बिराद आसरितखा बिफा जानो नागिरबाय नोंगौहाय नोंगौ मा होनदों खम नङा दे थब्ल' गालाया मादै बिदिखौ थाब बुजिथारो आदसा मेदाम नायलाय मा होनहरबावदों ओंखाम जाखांबाय मादै ए मा ओंख्रि ए माथो मोनबावनो दुगैनो मोजां गुमै खाव मा होनदों गुंखि बाथोन होनदों आदसा बेबो जायो बाथोन नामा गुमै खावसे होनदों थब्ल' आगै लागायना हो औ नङा माथो ना जोंथि मा होनदों थब्ल' आगै लागायना हो होनदों ए दे ओजों आरो गन्दगल ने बे समाव आरो बिदि जोंना मा जाबावनोसै
ओमफ्राय मा होनदों जोंहा टपिकआ दा जायनि सिगां मानो बैनाय खावसे जानोसै समाव समाय मोनना होदो हा जायैनि सिगां मोनो बैनाय खावसे जानोसै समाय मोना हा समाय मोना जायैनि सिगां मोनो बैनाय खावसे जानोसै समाय मोना जानो बुजियासैलां जायैनि सिगांनो मोनो बैनाय खावसे जानोसै समाय मोना ए बिदि होनदों मादै मिनिबाय आरो खनसेबाव थब्ल' आगै कंग्रेसुलेसन बे एबारनिया मानि एदाम एबारनिया मानि कंग्रेसुलेसना बिफा होननो मोननायनि ने बिमा होननायनि ने माखै जाखो बुजियाखै आं गुमै खावसे आंबो बुजियासै आंना मादै होनबाय ना जोंहा फामि सनाया ना आखे दे मोजाङै मोजां आरोखि ना बेवहाय गसाइनि सायाव फोथायनाय दं आंहाबो मा होनदों बाजाराव सङैनि सिगां मोनबाय जेब्ला मोनबा मोनजालारा बेदर गैया नालाय होनदों ए बिदिसो होनदों आदसा बुजियाखै आरोखि बेखौनो जों बिफा जानायनि हाय थब्ल' आदसा नंगौ होनमारदोंसो बेखौनो आदसा ओमफ्राय मा होनो जोंथि भिडिअ लाबोआखै आरोखि ना सम हाथारासै आरोना नटिफिकेसन फैयाखै आरोखि ना दहाय फुङावहाय नायदोंमोन आं गैया ओमफ्राय आंनावहायसो कमेन्ट नुबाय आं नोंनि फैनाय बानायनानै दोनाखै आरोना बिफा जानायनि थाखाय थब्ल' र' आलु नानो आं दसे थाथ' अबानि दे आंबो दोननोसै आरोना जोंथि दे सना दोनसै 1 आवार्स बारा जानोसै नै मिथिबायना 1 आवार 1 मिनिट थांबाय आरोखि दे दोनसां आंबो दे दा सोरनावबा लोगो मोनलायगोन आरोना बिदिनो समफोराहाय अराय सम थिग थायोब्ला लोगो मोनबाय थागोन आसा खालामो गसाइनि अननायावबो जों मोजाङै बिदिनो समखौ बारहोहरनो हागोन नङा होमबा जोंथि दोनसैब्रा आरोखि दे दोनसै आं दा सोरनावबा लोगो मोनलायखागोन नङाबा दा मोनायाव फैनो हागौ आं दे एखि दे आं भिडिअ एसे माबानि लाबोलाबायनि इदिट खालामलाबायनि दे फट'फोर हगारनां अके जोंथि आया नों आलु नानो होनलाय आलु नानायाबो 10 मिनिट गाहाम जायोलै बुरजाबा दरथाम दरब्रैबा 5 मिनिट एखे जोंथि अनबानि गैया आं जेबो खोबाखै गैया आं जेबो खोबाखै बानायनो सोलाबाखै आदसा भिडिअ बानायनो सोलाबाखै आरोना जोंथि आं दोनथ'नोसैलै एखे ने आंबो न'आव थांसै उन्दुहैसै आं दसे नेट बेटारिया 60% आरोना ओमफ्राय मा होनदों मेदामा नाहरबाय र' होनदों आदसा मानो जोंथि दोनखानोसै आं एखि दे दोनसै एखि दे ओमफ्राय केट होनदों आदसा जाखांबायहाय होनदों जाखांबाय आदसा दे फैनाय जाखांबायबालाय दे लाइक दन जेने थेने आं खामानि मावदों एसे मादा खामानि मावदों आरोना आदसा दे गोजोननाय थाबाय आदानिसिम रोजा रोजा साबायखर दानो दोनसै 1 आवार्सनि बारा जाबाय फैनाय दोनसै आरोखि ना ओमफ्राय दा बिदिनो लोगो मोनबाय थागोन दा सोरबा लाइभ होनो हागौ दिनैसो फार्स्ट टाइम नङा होमबा जोंनि ओरैहाय ओंखायनो दा लोगो मोनलायफिनगोन आरोना बयखौबो दहाय जोंहा जिनत बर' होबाय ओमफ्राय रजे बाजै होबायना सानै लोगो मोनदों दानि फुङाव आरोना बारा गोबाव जायाखै आरोना बिसोरखौ लोगो मोनदों आरोखि ना आङो रजे बाजैजों जिनेत बर'जों होदों आरोखि बिसोर सानैया होबाय दंमोन
ओमफ्राय बिसोरखौ नायनानै आं फैबाय ओमफ्राय दे अब्ला आं उन्दुसै होमबा गुमै बेवाय सना ओंखाम जाबाय नामा जानो जाखोना माखोथाय हामि बाय दे बाय मेदाम बाय दा लोगो मोनलायफिनगोन आरोना जोंहा ना मेदाम बाय बाय जोंथि बायलै अके दा भिडिअ कमेन्ट हरलायबानो लोगो मोनखागोन आरोना दाहाय भिडिअआव लोगो मोनलायगोन आंबो दसेहाय ओमफ्राय मा होनदों आं नुदों बाट आं हाबाखै रावनिबो एलबिजों समाया बोरनि एलबि रायलायनो आदसा थब्ल' आगै बाय होनदों औ दे बाय बाय आंबो थांनोसै जाखांबाय दहायनो जादों माबासो दालि जहल ओमफ्राय मुला बिथराइ एवनाय दाहायसो दाउ बुथारो ना मायो आलासि फैगोन ना मागोनथाय बेनो फैनो हागौ आया जोंनि मोसौआ मानो बिदि थांखो बेलाय जानो बिसोर मानो फैखो बिलाय गावनि फिसा नोंनासो खालांबायगो फैखो खम जाला औ बैयावसो बेनो खानायसो बेस्रा बुरिथारबायना बेबो नाराबारिसो फैबावबाय बेस्रा औ बेनोथार बेनो बेनो जोंहा मावजि फैबाय जोंहा मा होनदों थब्ल' आगै बाय होनदों औ बाय गुमै होनदों औ दे बाय बाय आंबो दोनसै आरोना बेवहाय नों हाजिरा बेवहाय आं हाजिरासो मावदों 15 फेट सायावसो दं आयौलै गोजौआवसो गुमै होनदों औ ओइ ब्र' समायना मावजि मोनहा ओइ ब्र' समायना मावजि मोनहा दं दङ बैलाय दङ मावजि हाय होनदों जोंहा ओमफ्राय आं बर' मावजि एक्स होनदों आदसा बाय बाय ओइ जोंथि नै हाबलाय ओंखारलाय जादोंना नोङो एखेबारे खाफाला गोथों लाखा नोङो सख्ला हरजागोन आं नागोना हिनजाव लानो थिनदों नोङो ने सख्ला हरगोन आं बिफा जानायनि सिमां दङ आंहा साला सख्ला हरगोन खाफालाव आं मिथिगौ बिफा जानायनि सिमां दंखायो दे नङाबा होहरगोन आं खाफालावनो थां मिथिखा मा खबर मावजि होनदों आदसा जोंहा सोंबानो जाबाय मा खबर जोंहा ओमफ्राय मा होनदों मा खबर मावजि होनदों नै जोंहा मा होनदों दैथुन आदासो फैदों आदसा दैथुन आदा जामारनाय नामा फंबाय सारायफोरजों हा आयदाय खम जारला थब्ल' दासो मोनहां आलुआ फाफि नै ओमफ्राय हाय होनदों दैथुन आदा औ मोजां दे आंना नोंहालाय मावजि एक्स होनदों बेनोथ' दिनैसो नेट फैदोंहाय जोंथिं मावजि एक्स होनदों दिनैसो रा गासैयावबो दिनैसो फैखादों दिनैसो होनदों मा ओंख्रि संखो मावजि एक्स जानो आरो खोन्थाना लाथोंसै खोन्थाला आं मिथिदोंबाबो र' होनदों आदसा दिसलाइक फंबाय थब्ल' 10K आदसा थेंकिउ गोजोननाय थाबाय आदा ओमफ्राय दिनैसो गेवखादों दै नेटआ दिनैसो गेवखादों बिराद गोबावनि उनाव आरोना सानब्रै जाबाय आरोना दिनैजों जाखालिनिफ्राय लानानै आरो ब्र' होनदों औ र' होनदों आदसा मा खालामनो आदा थांबाय बेयो फाफिया जोंहा मावजि ब्र' खाफालाव सोंना हरलाय बे जोंथिखौ
खाफालाव सोंनानै हर बेखौ फाफिखौ अमा बेदर आलु बाथोन थुफ्लेनानै जादोंनो ओंख्रिया फाब फिसा गावल' रायख'सा साला मोनजायै समाव जाग्रा बियो आयु माखो होदस मा होनदों वान लाइक डन बर' आलु अमा एवनाय मावजि एक्स होनदों एक्स नार्जारि फाफि थब्ल' लामदों फाफि ए गोथावथार माथो मावजि एक्स होनदों थब्ल' नों भिडिअ'निफ्राय माथो एलबि आव नैबे दाउआ औ रेन्दावरेन्सि मोनथारो ने आरो नै फाल्गुन सैथ्र मास सफैबावाखैने बैग्रिया गोमोन सिरि थानोसैब्रा एबारावहाय खननानै जानो गुसु स्रो स्रो बार बारबा मना होनानै जि लाइसो गारोमोन ना दा फिथाइयाबा माबायदि थिया जायोलै बे गिलु बालु जायो दा बे दाउआ ना बैनियासो बिराद गोथाव आं दाखालि जानाया बैयो बिराद गोथाव बियो गथ'फ्रा बेयावनोसै बोरमायाबो जायो मोसौआबो जायो दै सिरिस्लाबनो हाया बिराद खरा नागिरदोलै साला उन्दुनानै दं बे ओइलाय दासो सिखारदों बेयावसो गेजेराव ओमफ्राय जोंहा मा होनदों थब्ल' नों भिडिअ'निफ्राय माथो एलबि आवसो अन्थाव सिगांदों फाफि फामि नानि जालामारनाय नामा साराय खिबुफोरजों मिथियालै मा जागोन औ एक्स नार्जारि जिनि होनदों आदसा मावजिखौ होनबावाखसै आदा दैथुन होनदों मिनिबाय आंनि कबिथा फाग्लि मा होनो फाग्लि फैयाखै नामा ब्र' होनदों फैयाखै गैया खबर गैया बेयो बेस्थ' खोमा होनदां ओंखायनो फैयाखै खोमा ओमफ्राय मा होनदों मावजि एक्स माया होनदों औ माया ओंखाम जासै आं थाथ'दो थब्ल' नै हाबोमोन ओमफ्राय आंना गोदानसो जाबायना ओंखायनो जायासै बानायहासै नानि होनदों औ मिनिबाय माया थ' थु होनदों आदा होनदों इम'जिलाय मावजि एक्स होनदों ए बै मावजि कार्टुननिखौ हराखै बेयो पापिया होमबानो मावजि होनाय जायोना कार्टुन हरबानो ने कार्टुनाव मावजि थायोना ओइ थब्ल' बिबार होनदों औ बिबार मावजि मिनिबाय दोनदो थब्ल' ओंखाम जासै आं पापि दे मावजि एक्सआ मावजि एक्स नों एलबि फैया नामा सानदे समबाराव फैगोन बियो समबाराव फैगोन जिखुनु टाइम समबार टाइमखौ खिन्थु खोन्थानो हानाय नङा आरोखि समबाराव फैगोन आरोना बेयो मावजि मनदेआव होगोन आं दे एलबिखौ होनदों होदो थफि आदा बाय होनबालाय जोंथि आं ए नंगौ नामा मावजि एक्स होनदों दे बाय फामि होमबालाय बाय लाहर खनसे नै नङाबा दामब्ले जागोन आंजों खनसे बायलाय औ मावजि बायथ'सै दे होनदों ओइलाय हरबायना फाफिया दासो साला थगायनानै दासो कार्टुनखौहाय दे खोन्थानो बावदों आंखौ माबा हमजानो गिदों ओंखायनो कार्टुनखौ हराखै बियो कार्टुन मावजि बक्स कार्टुना ओंखायनो हमजानो गिनानै मोनथिखानाय आङो कार्टुनखौ मानो हराखै थब्ल' खना बाय होनदों फाफि बाय नै सौख्लाब जागोन आंजों मोजाङै थानोबा था सान्थियाव नङाबा खिन्थु मोनगोनबो बाय थ'बि आदा ओमफ्राय आं दुगैसां ब्र' मावजि एक्स बाय औ दे दुगैदो आंबो दुगैनांगोन आरोना दिनै ओमफ्राय जोंथिया दुगैयाखै दिनै फामिया दुगैयाखै नामा दुगैयाखै लेथ्रा बाय गुमै खावसे होनदों खावसेखौल' होनबाय जोंहा माखासे दंबावो मेदामोन दङ थाङाखै बिसोरबो दङ नायखोमादों ओमफ्राय
दुगैयाखै दिनै दुगैया दिनै सान्दुं मोजाङाव नै बाय आं दोनबाय नों फाफि साला थुर होनदों नै सौदामले जागोन मानि दोर बेलाय मानि दोर बियो मानि दोर जोंनाव नै दैखौ माबायदि लांफैनांगौ बिराद खस्थ' माथो हानि दै बियो हानि दै ओमफ्राय जोंहा आइएम गलाब आदसाहाय गलाबा बा दिनैसो ना माने नेट गेवाखै नालाय दिनैसो लोगो मोनदों गलाब थेंकिउसै गोजोननाय थाबाय जोंहा गलाब दोनदो फाफि नाहरबावदोंसो माखौबा दे होमबा बाय जोंहा गलाब ब्र' रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै ओमफ्राय आरो लोगो मोनलायफिनगोन आरोना बिदिनोसै सानब्रै जाबायना लोगो हमनो हायैया पिकआप खालामनो हायाखैना दिनै पिकआप खालाम हागोन ना अबेनि मोनथाय नों होनदों आदसा नों बावबाय आरोना बावलायलायबाय आरोना दे नोंनि लाइफआव नङाबा सोरनिबा लाइफआव खोन्थानोसै आरोना दिनै खोन्थाथ'ला आरोखि ना टाइमबो गैखाला आरोना जोंथिया ओंखाम जानो हांखुर जाथारबाय फाफिया दोनदो होनथारबाय आरोना ओमफ्राय दा नोङो बेरायखोमादों सोरनावबा खिन्थु बिग्रा जिगोन आरोना दाखालि नायखोमानो सानबाय आं गैया आयै रजे बाजि सफैदों आदसा दहाय आं नोंनि लाइफआव हाबदों दे रजे बाजे आं कमेन्ट हरनो हायासै आरोना मानोना नोंनि लाइफआव आं दंमोन जिनत बर' ओमफ्राय नोंनि लाइफ नोंसोर सानैल' दंखायोमोन नालाय आङो हाबनो हायासै आरोना कमेन्टखौ दंमोन आरोखि आं हाबनानै रायलायबाय थादोंमोन जोंहा मेदाममोन दंमोन मेला मानसि दंमोन आरोखि रायलाय बैनाय अनजालुजों आंजों हाबासै आरोना दङमोन जिखुनु आंना नेट प्रब्लेम आगै होनदों औ नेटआ दाखालिनिफ्राय प्रब्लेम जाबाय थादोंमोन बेखायनो अन थेंकिउसै आं दोनसै आरोना रजे बाजै दा 5थासोआवसो फैफिननो हागौ दे आङो 5थासोआव फैफिननो हागौ दान्दिसे आरोखि ना गोबाव सम रायज्लायनो हायाबाबो दे रजे बाजै दा नोंसिनि लाइफआवहाय लोगो मोनगोन नङा होमबा आं दहायहाय नोंसिनि लाइफआव कमेन्ट हराखै लाइकल' होनानै फैदों आरोखि ना कमेन्ट हरासै जिनित बर'नियाव मोनसे हरबाय नोंनियाव हरासै आरोना मेदाममोन दंमोन नालाय हरासै जिखुनु लाइक होनानै फैबाय नेटबो प्रब्लेम ओमफ्राय बायसै दे बयनिसिमबो बाय लादो दे बाय खालामदो सोर दङ सोबथब जानानै दं दालाय 150 थफेरा मा दा समायना नार्जारि टप जानानै दं औ बाय आगै होनदों औ दे रजे बाजै बाय मोनसेयाथ' थांखाबाय सैखाया नालाय फाफिया दे बायसै बाय